जों गिबियाव नायनि बोसोन बिजाबनि 14:4 नायोब्ला जोङो नुयो बायफुनायनि मोनसे जाहोन मा होनदों बिराद कमन बास बेयो बेयाव ओरैबायदि बुंदों बोसोन बिजाब 14:4 गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो नाथाय आखल गैयै हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो। बेबायदि होनब्ला हिनजावफोरखौल' रायनाय जागोन खिन्थु बेयाव बुंदों गियानि हिनजावा न'खरखौ गोजौ फारसे दैदेनलाङो समायना खालामो नाथाय आखल गैयै हिनजावा गियान गैयै हिनजावा जा दङमोन बेखौबो संहारसो खालामो। अब्ला न'खर लाखिनायाव न'खर बायफ्ल होनायनि जे जाहोन बे जाहैबाय मोनसे lack of knowledge गियान गैयैनि थाखाय न'खरफ्रा बायफ्रुलाङो संहार जालाङो। मालाबा सोरनाबा हिनजावफ्रानो नंगौ माखासे बिसयआवहाय गियानखौ बाहायनो रोङैयाव न'खरखौ संहार खालामो। आङो सानो मा खालि हिनजावफ्राल' संहार खालामो बे नङा मालाबा जोंना हौवाफ्रानो संहार खालामो होनबा गियान गैया अगियान। गोबां हौवाफोर दङ थासुवा गेलेबायनानै न'खरखौ संहार खालामनाय ना अगियान गियान गैया बिफ्रा बे खामानिखौ मावोब्ला न'खरा मा जागोन बेखौ साननाय गैया। खायसे हिनजावफ्रा अगियाननि थाखाय न'खरफ्रा संहार जायो फिसाया फैसा थाखा मावफुंनानै थाखा खामायो नाथाय हिनजावा गारनो रोङा बाहायनो रोङा अगियान बिदिजों न'खरा मालाबाबो डेभेलप जाया। आरो बेफोरबायदिनि थाखायनो न'खरा दिनै बायफ्रुलाङो जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा सोरबा फिसायानो गियान गैया सोरबा हिनजावानो गियान गैया सोरनाबा फिसाफ्रानो गियान गैया नङा होमबा बेबायदि जों दिनै जोंनि न'खरफ्रा बायफ्रुलाङो। बाइबेलाव बुंदों जायहा अगियान गैयै न'खरफ्रा बायफ्रुलाङो बेवहाय हिनजाव हौवानि खोथा गैया सोरबा हौवाया अगियानबा बेनाबो बायफ्रुलांगोन सोरबा हिनजावा अगियानबा बेबो बायफ्रुलांगोन सोरनाबा बिमाफ्रा गियाननि फिसाया अगियानबा बेबो बायफ्रुलांगोन। जायनाव गियाना गैया बे न'खरा बायफ्रुलांनो बारा गोबाव नाङा। बे मोनसे जोंनि ख्रिस्टियान न'खरनि बायफ्रुनायनि जाहोनफोर लाबो नलेज। सेकेन्डआव सा साग्रा नायनायनिफ्राय सिंजों नायनो सोलों। जोङो सिंखौ नाया सिंजों नाया साल' नायो हनै मालाय उमुगा सुथि बायनांगौ बे स्कुलाव दोनलाङो गथ' दोनलाङो आसायखौ बोरायजों गे थांनांगौ हिनजावफ्रा दाहा बुंबाय ना आं दोनलांबा आं थांबा आं मावबा आंनो सुथि नांगौ। जोंनि फिसाया जों मा मावो मासाव बेसेबां खामायो बेखौ सिंजों नायाखै साजोंल' नायदों मालायनि दोनलांनायखौ नायनानैहाय बिजों दावा दावि खालामदों फिसाफ्रा आंनो खेथि नांगौ बुलेट नांगौ मा नोंनि बिमा बिफाया मा मावदों सिंजों नायाखै आंनि आफाया मा मावनानै दिनै बे न'खरखौ सोलिगासिनो दं सिंजों नायनो रोङाखै जा साजों नायदों आंनो नांगौ उमुगाबा मोनबायनो ना बेबायदिनि जाहोनावबो दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्रा बायफ्रुलांबाय। बिमा बिफाखौ साननो रोङासै फिसाफोरखौ साननो रोङासै सोरबाया हिनजावा हौवाखौ साननो रोङासै हौवायाबो हिनजावनि खस्थ'खौ साननो रोङासै साल' मालाया जेरै देलायदों रंजादों गानदों जोमदों गारि मटर गाखोदों बेखौ साग्रांल' नायनानै दावा दाबि खालामदों सिंजों नायनो सोलोङासै थाङै थुङै मिलायासै खोथाफ्रा बायफ्रुलांबाय आरोखि बिसिबाबो जों फिसायबाबो जों नङा आंनि नांगौखौ नों होनो हायाब्ला नै खालामसै बेगाल' होनबा सानलांबाय बेबायदि दानिया सोमोन्दोआ गैलिया गावस्राबाय न'खरफ्रा थे ना खबर जेबो गैया आरोखि। दा बेफोरबायदियावबो जों सिंजों नायनो रोङैयावबो सा साग्रांल' नायनायावबो दिनै जोंनि न'खरफ्रा दिनैहाय बायफ्रुलांगासिनो दं ख्रिस्टियान न'खरफ्रा स्पेसियेलि ख्रिस्टियान न'खरफोर जों बै न'खरखौ जों बुंनो थाङा खारन बिसोरनाव बानजायनायबो गैया थुलुंगा होनायबो गैया नङा होमबा खिन्थु जोंनि न'खरफ्रा इसोरखौ मोनथिनाय न'खरखाय ख्रिस्ट' फोथायारि न'खरखाय ख्रिस्ट' जेरै जाजानो लुबैदों बेबायदि जाजानो लुबैनायखाय जोंनाव बानजायनाय दङ थुलुंगा होनाय दङ होनब्लाबो जोंनि न'खरफ्रा
बानजायनायखौ मोनसेयावबो जोंनि न'खरा मानो थेर बायफ्लांखो? खारना जाबाय जों सिंजों नायनो रोङाखै, जों साजोंल' नायो, जोंनियाव गियान दंबाबो जों बेखौ बाहायनो रोङाखै। इभेन ब्लेम गेम, दाय होलायनाय, बिसिफायनि गेजेराव, बिफा फिसानि गेजेराव दाय होलायनाय, ब्लेम गेम। सोरबा हौवायाबो हिनजावखौ दाय होयो, गावनो रं नाम्बार रायलायग्रोदों, बेहाबो होनसै मोनायाव सोरजों SMS गेलेबाय थायोब्ला एथ' गोथौ थाङै थुङै बे दाय होलायनाय थेर बेथेर आरो न'खरफ्रा सोमोन्दोफोर। आरो मोनसे रिजोना जाहैबाय फास्टिं एन्ड प्रेयार गैयैनि जाहोनाव गोबां न'खरफ्राथ' फास्टिं गैलिया, नङा होमबा? फास्टिं गैलिया। न'खराव न'खर जौगानायनि थाखाय फिसाफोरजों लोगोसे, फिसायजों लोगोसे फिसाफोरनि फरायनायनि थाखाय, सोरबा हिनजावा फिसायनि थाखाय, सोरबा हौवाया हिनजावनि थाखाय फास्टिं प्रेयार खालामनानै इसोरनियाव बिनांगौ। बे फांसना जोंनि न'खरफ्राव गैलिया। गोदो एसे नुयोमोन जों खृष्टान न'खरफ्राव बैनि आलासि लेंहरनानै न'खराव ज' खनसे स्राय बोथिसे उदै बासिनाय जों नुयोमोन, नङा होमबा? प्रार्थना खालामो, गाबु फुरु बियोमोन बिमाफ्रा, बिफाफ्रा। एसे उनाव मण्डलियावहाय पेरेन्ट कमिटिया मासाव खनसे लादों, बेबो गैलिया। महिलाफ्रा दङ खोमा, महिलाफ्रा लाबाय थायो प्रथम सप्ताफ्राव ने, गोमालांबाय। फास्टिं प्रेयार गैलिया। सोरबा हिनजावा फिसायनि थाखाय बिनांगौमोन, उदै बासिनानै बे गैलिया। सोरबा फिसाया बिमा बिफाया फिसानि थाखाय गाबनांगौमोन, बेबो गैलिया। थाङै थुङै बेफोरबायदि गैयिनि जाहोनाव दिनै न'खरफ्राबो थेर बेथेर जालांबाय। खाबु मोनबाय मोदाया सोरनिबा गोसोखौ फोराननाय, सोरखौबा गोरा खालामनाय। दा बेफोरबायदिनि गेजेरजोंबो दिनै जोंनि न'खरफ्रा थेर बेथेर जालांबाय। जयै आर'ज खालामनाय गैया, नङा होमबा? जयै इसोरखौ बाख्नायनाय गैया। जाय फाराफारि नोंबा नों आंबा आं, सोरनिबा न'खरावलाय सप्तायाव खनसेबो इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबनाय गैया रावनिबो खुगायाव ना। बेबायदि समस्याफोर माब्रै, मानि थाखाय? दा बेफोरबायदिनि गेजेरजों दिनैहाय जोंनि न'खरफ्राबो आनइनभाइटेड मेन अफ गड ब्लेम गेम जानाय बिसिनि गेजेराव खोथा मिलायलायाखिसै। बिसिया आंबायनो जाहोनो हायाब्लानो आं बेंगालराव थांसै, फिसाया आंबाय दा थां, दाबसेयाव थांबा मानसिखौ मोजां मोना, जा दं बेजोंनो जागोन। आं मानिया, बिसिफायल' दावराव जाबाय, समाधानखौ हायासै। इसोरनि मानसिखौ एसेबो लेंहरनानै बुजायनाय आजायनाय गैया। फैदोलै फालक टिकन, आंनि हिन्दुआ बेबायदि सानबाय, एसे बुजायफैदो, गैया। हागौमानि सानैजों समाधान खालामनो नाजादों। दा थांलै बिमा, बिदि नङा, हामा। मानसिफ्रा मा बुंगोन, हिनजाव मानसि दाबसेयाव खामायनायखौलाय मोजां नोजोरजों नाया। आं मानिया, मानो जाहोनो हाया, मानो जाहोनो सोमनो हाया, न'खरा बिजों मा जाबावनांगौ, आं थांसै, नोंल' मोजाङै था, आं खामायनोसै। लेंहरनाय गैया इसोरनि मानसिखौ, बुजायफैदोलै एसे बिदि जाबाय, गैया। हागौमानि सानैजों समाधान खालामनो नाजायो, नाथाय लास्टआव हायैनि ब्लड थांबाय आरोखि। थांदावनो मोनबाथाय आरो मोनसे दंबावो, मालाबा फन नांलाब्ला संदेआव गाज्रि जालायबाय, नङा होमबा? कन्टेक्ट मोनाब्ला माबा मोनसे सानलायबाय। दा बेबायदिजोंनो थाङै थुङै गोजाननिफ्राय गोजान बायफ्लाङो। निमाहा होलायनो हाया। माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावब्लाबो बिसिफायनि गेजेराव निमाहा होलायनाय गैया, बिमा बिफानि गेजेराव निमाहा होलायनाय गैया। जोंनि न'खरफ्रा बेबायदि अबस्थायाव दा गोग्लैसोनानै दङ। बेनिखायनो बेबायदि बायफ्रुनाय अबस्थायाव गोग्लैसोनानै दङब्ला सोरनिबा न'खरा, इसोरा बे न'खरखौ जेरै न'खरखौ दाखांफिनो इसोरा समाय लादों, जोंनि न'खरखौ इसोरा बेबायदि दाखांफिनो बे समाय लादों। आरो बियो हायो। सासे कुमारा गावनि आखायाव थानाय दोखौ जेरै गोसो बियो दानो हायो। थिग बेबायदिनो जोंनि न'खरखौ इसोरा जेरैनो गोसो बिदिनो खालामनो हायो, फोजौनो हायो आरो बाहायनो हायो, मा होनो हायो आरो हानि खालामनो हायो। बे इसोरनि आखायावसो दङ। नाथाय जोङो गोसो जानांगोन। मा राहायै ख्रिस्टियान न'खरखौ दाखांफिननो? इसोरनि बाथ्रानि दारै, इसोरनि बाथ्रानि गेजेरजोंसो जों ख्रिस्टियान न'खरखौ जोङो दाखांफिननो हायो। इसोरनि गिबि सम होनायजों, आं दहायनो बुंदोंमोन मोनसे खोथा ना,
जों खृष्टान न'खरा इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनांगौ होननानै इसोरनो जोङो गिबि सम होग्रोनांगौ। जोङो जोंनि न'खरखौ बयबो लुबैयो गोजौनिफ्राय गोजौ मोनसे स्टेपनि उनाव मोनसे स्टेप मोनसे स्टेपनि उनाव मोनसे स्टेप डेभेलप जालांनायखौ जों बयबो लुबैयो आरो बेनि थाखाय बयबो हर सान थैथां खामानि मावदों। सोरबाया गभर्नमेन्टनि साख्रि मावदों गावनि न'खरखौ फोथांनो थाखायसो, सोरबाया सान हर बर्डार अन्थाइ रोगादों गावनि न'खरखौ मोजां खालामलांनो थाखायसो, सोरबाया सोरनावबा हाजिरा मुजिरा मावदों गावनि न'खरखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखायसो। बयबो गावनि न'खरखौ दैदेनलांनो थाखाय दिनै सम होदों, समखौ बाहायदों। सोरबा गभर्नमेन्ट जब होग्राया गभर्नमेन्टनो 8 घन्टा डिउटि बियो होनांदों फैसा मोननो थाखाय, न'खर दैदेननो थाखाय। सोरबा हाजिरा मावग्रा 400 थाखा मोननो थाखाय बियो बै मालिकनो 8 घन्टा डिउटि होनांदों सानसेयाव गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय। नाथाय जोंखौ अनग्रा बे इसोरखौ जोङो गोथां हा होग्रा बे इसोर जाय गासैनि बिगिरि बे इसोरनो दिनै जोङो सानसेयाव कय घन्टा सम होनो हाखो? जों खृष्टान न'खरा, जों खृष्टान व्यक्तिया कय घन्टा होनो हाखो जोङो इसोरनि थाखाय? जों दानियेलनि जिबनखौ नायोब्ला जोङो नुयो इभेन दानियेलाबो गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय नबुकदनेस्वर राजाना बियो सासे हादानगोरा महरै बियो साख्रि मावदोंमोन। आरो हादानगोरानि खामानिया मा? जों बयबो मिथिगौ खुब बेस्थ'मोन बियो, खुब बेस्थ'मोन राजानि खामानियाव। अब्लाबो दानियेला बे बेस्थ'खौ दोनथ'नानै इसोरनि लागै बे दिनाव खनथाम सम होयोमोन होननानै बाइबेला जोंनो खिन्थादों। कय घन्टा आरो खालामोमोन बेखौ बुंनाय गैया, नाथाय सानसेयाव खनथाम बियो इसोरनो सम होयोमोन दै। जोङो सानसेयाव इसोरनो खनबेसे सम होयो? कय घन्टा होयो? दिनै रबिबार, गाबोन अखानायब्लानो समबार, जोङो सिन्था खालामो गाबोन माहा हाजिरा मोनबावगोन, सोरनियाव बेसेबां मोनगोन, मा खालामोबा आंनि न'खरखौ साबसिन दैदेननो हागोन जोङो सिन्था खालामो। समबाराव मा मावनो, मंगलबाराव मा मावनो, बुधबाराव मा मावनो। नाथाय जों जेब्लाबो सिन्था खालामा समबाराव आं इसोरनि थाखाय कय घन्टा सम होनो हागोन, मंगलबाराव कय घन्टा आङो बाइबेल फरायनो हागोन, बुधबाराव कय घन्टा आङो आरज खालामनो हागोन, जों बेखौ सिन्था खालामा। नाथाय बबेयाव बांसिन मोनगोन समबार, मंगलबार, बुधबार जों बेखौ सिन्था खालामो जोंनि न'खरखौ दैदेनलांनो थाखाय। आरो जों सिन्था खालामनोबो गोनांथार। खिन्थु बेजों लोगोसे जोङो इसोरनो गिबिथि जोङो सम होनांगोन। अब्लानो इसोरा बे गासैखौबो दिनै नोंनो होनांगोन। अब्ला जोंनि न'खरफ्रा बोखांजागोन, दाखांजागोन, मोजां मोनसे पर्यायाव फैगोन। आरज खालामनायजों, बेंलायनायफोरजों, इसोरनि लिंनायखौ खोनासंनायजों जोङो जोंनि न'खरफोरखौ दाखांफिननो हायो आरो बोखांफिननो हायो। बबेबा न'खरा जुदि साननानै दङब्ला आङो आंनि न'खरखौ माबोरै आङो फोसाबफिननांगौ जाखो, माबोरै बोखांफिननांगौ जाखो, राहा गैलिया आंहा, जुदि बेबायदि आन्दायनानै दङब्ला दिनै इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिनो हाबाय। जोङो बेबायदि मावोब्ला जोङो जोंनि न'खरफोरखौ दाखांफिननो हायो। बे जाबाय इसोरनि बाथ्रानि गेजेरजों, इसोरनो गिबिथि सम होनायजों, इसोरनि लिंनायखौ खोनासंनानै आरज खालामनानै जों गावजों गाव बेंलायनानै खौसेथियाव थायोब्ला जोङो बेफोरबायदि गोग्लैसोनानै थानाय न'खरखौ जोङो दाखांफिननो हायो। आरो बे दाखांग्राया सोर? बे दाखांग्राया फोरबो। जेरै इस्राएलनि न'खरखौ फोरबोआ दाखांफिननो जेरेमियानि दारै रायजिदोंमोन, दिनै बे इसोरा जोंनि बेबायदि गोग्लैसोनाय न'खरखौबो दिनै बे दाखांफिननो दिनै बे इस्सा खालामो। सोरबा न'खरा जुदि बे दाखांफिननायखौ नांगौब्ला दे जों इसोरनियाव जोङो रायजि, जों गुरै जानि, जों गिबिथि समखौ इसोरनो हगारनि, जों आरज खालामनि, गावजों गाव बेंलायनि, खुमा होज्लायनि। अब्ला बे न'खरा अट'मेटिकेलि मोनसे मोजां ख्रिस्टियान न'खराव फैगोन। आरो बेखौसो ख्रिस्टियान न'खर होननानै जोङो बुंनो हागोन। जे न'खराव बिफा फिसा ज' थानानै इसोरनि बाथ्रा सावरायो, जे न'खराव बिसि फिसाय सानैजों खौसेयै इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ खनो, जे न'खराव बिसि फिसाय आरो फिसा लोगोसे थानानै इसोरनियाव आरज खालामो, बे न'खरखौसो ख्रिस्टियान न'खर होननानै बुङो। दिनै बे फंक्सनफ्रा जोंनियाव गैला, बेनिखायनो फै देग्लायनि बोसोरनि गेजेरजों जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो लानि।
네, 다양한 소표 공세, 우리 사회적으로 등신 밑에 자라나는 정리 목걸이 타가이, 사건이 타가이, 아우 사람이 베이지신도 않나. 아니 너다 하신다고 비스티바 뭐나요? 예, 메타진세 본나나요? 하시하고 사람, 안 가는 것은 참내진 사람. 프로텍 속하는 비스티바. 저는 그것이 있으며 아로살람나이, 컵시 아로살람나이, 정리 목걸이 타가이, 사미 타가이, 우스카티니 있어도 미치기 타가이. 이따 이랑 하나지 서로가 컵시 아로살람나이야, 바하시 아로살람나이 이스라크나 수마하기. 근데 조수아도 해보면 왜? 앙이는 보라색만 그렇고 나오고 랑근 나이니. 저는 그분이 당산디, 전 온라인 하는 스타일이 제가 하나는 전 컵시 있으면 참 프로모션 고전 굳이 보면 아야하고 산책 조퇴 고치는 뭔지 봐야 아니 말이지만 아저씨가 하면 아무 순발로 못 하는 게 아니야. 명장난이다. 몽골바로 산책해서 한테 불바로 보면 나비 기자는 가해 그거잖아. 그래 슈트바로 자라나 그거는 방한 쓰라이. 내 미스티바 보면 아직은 나는 좀 미스티바 보면 안 되거든. 딱 미라라고 합시 이게 사람 안 간다고 좀 가라. 다음에 방송까지 이렇게 보이냐 그만하는 정말 자기 가로는 저기 어떻게 봐요 불난다 스문득적이냐 사업이 와서 말이야 있어도 기내를이야 이러지잖아 내가 보이 이스라 베풀어지는 것도 비다 지나는 우리 이스라 보이는 것을 하는 이런 것을 진짜 아무도 소부전이 만든 내게 되는 거는